खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोना जिउआव मायबा मोनसे गोदान बाथ्रा सोलोंना लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बेखौनो फोरमायगोन दि जों फुङाव सिखारनायनि उनाव माब्लाबाबो बे मोनथाम खामानिखौ मावनो नाङा, नङाब्ला नोंथांमोननि दिननि मावनो लानाय खामानियाव बाधा सोमजिनायखौ नुनो मोनगोन। बुंनाय दं, जेब्ला गिबियावनो मोजाङै जागायगोन अब्ला बेयो मोजाङैनो जालांगोन। जेब्ला जागायनायानो गाज्रि जागोन अब्ला बेयो जोबजासिम गाज्रियानो जालांनो नागिरबाय थागोन। लोगोफोर, जों मावनो लानाय गोबां खामानि थायो जायखौ मावहां जाब्लानो हेंथा नुजाथियो। बेखायनो फुङावनो सिखारनायनि उनाव बे मोनथाम खामानिखौ जों माब्लाबाबो मावनो नाङा। जाय खामानिखौ मावोब्ला जोंनि नखरा गोरिबजोंबो नाख्रेबजानो गोनां जानो हागौ आरो देबि-देबताफ्राबो जोंनि न'निफ्राय ओंखारलाङो होनना मोनथिनाय जायो। शास्त्रनि बायदिब्ला फुङाव माब्लाबाबो बै खामानिखौ दामाव, नङाब्ला जों जेब्लायबो दुखु खस्थ'जों नाख्रेबजाबाय थानो गोनां जानो हागौ। जेब्ला जोंनि जागायनाया मोजां, अब्ला जोंनि खामानियाबो मोजां जालाङो आरो जेब्ला फुङावनो गाज्रियै जागायजेनगोन अब्ला जोंनि गासै खामानियाबो गाज्रियैनो बारलांनो नागिरो। बेनिखायनो बैफोरबायदि खायसे खामानिफोर थायो जे जायखौ मावोब्ला जोंनि थाखाय मोजां आरो गाज्रिबो जालांनायखौ नुनो मोननाय जायो। मोनथिनाय बायदिब्ला जोंनि गोदोनि आबै-आबौमोनाबो बैफोर खामानिखौ मावामोन होनना बुंनाय जायो। आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बेनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो फोरमायनो नाजागोन। माबायदि खामानिखौ मावोब्ला दिना मोजाङै बारलाङो आरो माबायदि खामानिखौ मावोब्ला गाज्रियै बारलाङो। बुंनाय दं, जों फुङाव सिखारनायनि उनाव बै मोनसे बेसादखौ जायोब्ला जिउआव गोरिबजों माब्लाबाबो जुजिनो गोनां जाया। शास्त्रआव दं, भगवान श्री कृष्णनि बायदिब्ला बे बेसादखौ जायोब्ला नखराव अरायबो सुख सान्तियै दिना बारलाङो आरो जेब्लायबो थाखा फैसानि बिथिङाव दुखु खस्थ' सहायनो गोनां जाया। जोंनि धोरोम शास्त्रआव बेबायदिनो गोबां बाथ्रा फोरमायनाय दं, जायखौ गोदो-गोदायनि आबै-आबौमोनाबो जेब्लायबो बै नियमफोरखौ फालिबोदों। नाथाय दानि दिनाव मुगाजों लोगोसे जों बेफोरखौ बावगारलांनो हमबाय। गेदेरखौ सनमान होनो रोंला, मोजांनिख्रुइ बांसिन गाज्रि लामाखौसो साबसिन सानना लाग्रा जाबाय। बेबायदिनो जोंनि फिसा-फिसा गोरोन्थिनि थाखायनो जोंनि माखासे खामानिफ्रा हेंथा-हेंसि सोमजियो होनना शास्त्रआव बुंनाय जायो। सेथियाव, फुङाव सिखारनाय लोगो-लोगो गावनि महरखौ आयनायाव नायनाय। शास्त्रनि बायदिब्ला जों फुङाव सिखारनाय लोगो-लोगो गावनि महरखौ आयनायाव नायनो नाङानो आरोना। जेब्ला जों फुङाव सिखारना आयना नायो अब्ला जोंनि जिउआव गाज्रि बारहावाखौ बोनानै लाबोनाय जायो। बेखायनो जों माब्लाबाबो फुङाव सिखारना आयना नायनो नाङा होनना शास्त्रआव बुंनाय जायो। नैथियाव, फुङाव सिखारनाय लोगो-लोगो जाग्रा मुवा जानाय। जों सिखारनाय लोगो-लोगो जाग्रा मुवा जानायखौ शास्त्रआव गाज्रि होनना बुंनाय जायो। जेब्ला जों हाथाय मानजियालासै, थामहिनबा दुगैयालासै आरो सान मोदायखौ खुलुमग्रोआलासै जाग्रा मुवाखौ जायो अब्ला बेखौ गाज्रि होनना बुंनाय जायो। मानो होनोब्ला जेब्ला सान ओंखारगोन अब्लासो जों गासै खामानिखौ सान हाबजासिम मोजाङै खामानिखौ मावलांनो हायो। बेखायनो सान मोदायखौ गोसो गोरबोजों मान बावग्रोनाया गोनांथार होनना शास्त्रआव बुंनाय जायो। थामथियाव, फुङाव सिखारनाय लोगो-लोगो गावनि भाग्यखौ गाज्रि होनना बुंना लानाय आरो रागा जोंखांनाय, बेबो जोंनि जिउआव गाज्रि बारहावाखौ नांहोना लानाय जायो होनना शास्त्रआव बुंनाय दङ। शास्त्रनि बायदिब्ला जाय खुगाजों फुङाव सिखारनानै इसोरनि मुं लानायनि सिगां गाज्रि रावखौसो बाहायो, अब्ला बेयो गावनि जिउखौ खैफोदाव गोग्लैहोनायनि गुबै जाहोन। ब्रैथियाव, दै गोथारजों जेब्लायबो गावनि न'खौ सारस्रांनाय, बेजों नखराव सुख सान्ति आरो सुखु गोजोनखौ लाबोनो हायो होनना बुंनाय जायो। शास्त्रनि बायदिब्ला जों फुङाव सिखारनाय लोगो-लोगो बिमा बैसुमुथिनि बिखायाव गानायनि सिगां हा एबा बिमा बैसुमुथिखौ खुलुमग्रोनाया गोनांथार होनना बुंनाय जायो। शास्त्र मथै श्री कृष्णनि बायदिब्ला जों फुङाव बहाबा मोजां खामानियाव थांनायनि सिगां गोदै जाग्रा मुवा जानानै थाङोब्ला मोजां जायोनो आरोना। जेब्ला जों
फुङाव गोदै जाग्रा मुवा जायो अब्ला जोंनि मोजां लामाया गेवो आरो खामानियाव मोजां फिथाइखौ मोनफुंनो हानाय जायो होनना बुंनाय जायो। लोगोफोर, जेब्ला जों बहाबा थांनाय समाव खाफालाव सोन्दोननि फथा लागोन अब्ला बेयो जेब्लायबो देरहासार जानायनि नेरसोन होनना मोनथि मोननाय जायो। शास्त्रनि बायदिब्ला फुङाव सिखारनायनि उनाव बहाबा थांनाय समाव जेब्ला सोन्दोननि फथाखौ फुनगोन अब्ला बै सुबुंनाव जेब्लायबो इसोरनि अननाया थाबाय थायो होनना मोनथिनाय जायो। जेब्ला खाफालाव सोन्दोननि फथाखौ फुनगोन अब्ला गाज्रि बारहावाया खाथियाव माब्लाबाबो साफिनो हाया। बेखायनो जाय सुबुङा जेब्लायबो सोन्दोननि फथाखौ फुनबाय थायो बेबायदि सुबुङा गिलु बालु जाब्रबथायनिफ्राय गावखौ जेब्लायबो रैखाथि होनो हायो होनना बुंनाय जायो। आरो शास्त्रआव बेखौबो फोरमायनाय जायोदि जाय सुबुङा फुङावनो दुगैस्रां लोबस्रां सान राजानि मुङै दै बावगोन बैसोरनि नखरा जेब्लायबो समाजनि गेजेराव मान सन्मान बारायहोनो हायो आरो जेब्लायबो जेरैबो बिथिङाव नखरखौ जौगासार होलांनो हायो होनना बुंनाय जायो। जेब्ला जों बहाबा थांगोन अब्ला गाइखेर दाखाखौ गोदै मिलायना जायोब्ला मोजां जायो। जेब्लायबो जों हायोब्ला दुगैस्रां लोबस्रां इसोरखौ खुलुमखांनायनि उनावसो जाग्रा मुवाखौ जायोब्ला मोजां। मानो होनोब्ला जोंनि जिउआ फुंनिफ्रायनो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां जालाङो। बेजों लोगोसे बिमा थुलुंसिखौ जेब्लायबो फुङाव दुगैस्रां लोबस्रां दै लुबाय थायोब्ला बिमा लक्ष्मीया जेब्लायबो अननाय आरो हाजासे बोर सारस्रिनाय जायो। शास्त्रनि बायदिब्ला जाय सुबुङा जेब्लायबो थुलुंसिखौ जोथोनै लाखिगोन बैसोर जिउआव जेब्लायबो सुख सान्तिखौ मोनफुंनो हागोन। बेजों लोगोसे जाय नखराव फुङावनो आलारि बाथि लगायगोन बे नखराव जेब्लायबो मोजां बारहावाया गोग्लैयो होनना मोनथिनाय जायो। ज्योतिष शास्त्रनि बायदिब्ला जों जेब्ला फुङाव सिखारो अब्ला गावनि फारनै आखाइनि थालाखौ नायोब्ला मोजां। मानो होनोब्ला शास्त्रआव बुंनाय जायोदि बेयाव बिमा लक्ष्मीया जिरायो होनना। फुङाव जेब्ला दुगैस्रां लोबस्रां मोसौ गायनो रथि जाहैयो अब्ला बेबो नखराव सुख सान्ति मोननो हानायनि मोनसे लामा। ओंखाम जाखांनाय खांसि खालायखौ माब्लाबाबो टेबोल सायाव दैखांना दोननो नाङा होनना बुंनाय जायो। शास्त्रनि बायदिब्ला बेखौ गुबुन मोनसे जायगायाव साइड खालामना दोननाया मोजां। मानो होनोब्ला बेबायदि दोनोब्ला आइ बिमा माइनावआ रागा जोङोनो आरोना। शास्त्रनि बायदिब्ला जों जेब्ला ओंखाम जागोन अब्ला माब्लाबाबो रागा जोंनो हामा आरो जेब्लायबो सुख सान्तियै जानाया मोजां। शास्त्रआव बेखौबो फोरमायनाय जायोदि जों सानफ्रोमबो न'आव जेब्ला ओंखाम जागोन अब्ला माब्लाबाबो सेन्देल एबा जुथा गानना ओंखाम जानो नाङानो आरोना। शास्त्रआव बेखौबो बुंनाय जायोदि जों जेब्लायबो न'आव बाहायबाय थानाय हासिबखौ बाहेरानि मानसिफोरा नुनाय जायगायाव दोननो नाङा। मानो होनोब्ला शास्त्रनि बायदियै हासिबा बिमा लक्ष्मीनि महर आरोना। लोगोफोर, नोंथांमोना बेफोरनि सोमोन्दै फोथायो फोथाया नोंसोरनि गोसो। बेयो आं बुंनाय बाथ्रा नङा। गिदिर गिदिर धोरोम पण्डितफोरखौ नोंथांमोना फल' खालामना बैसोरनि बिबुंथिफोरखौ खोनासङोब्लाबो नोंथांमोना बैफोरनि सोमोन्दै एसेब्लाबो गियानखौ मोननो हागोन। नोंथांमोना बेफोरनि सोमोन्दै मा सानो अन्नानै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। बेजों लोगोसे कमेन्टआव जै आइ बिमा माइनाव लिरनो दाबाव। दानि दिनाव गोबां सुबुंफोरानो शास्त्रनि बाथ्राफोरखौ नंखाय होननासो सानो। नाथाय बैफोर खायसे खायसे बाथ्राफोरखौथ' जों गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौनि खुगानिफ्राय खोनाबोदों आरो उन्दैनिफ्रायनो जोंनि बिमा बिफानिफ्रायबो मोनथिबोदों। फोथायनाय फोथायैया नोंथांमोननि गोसो। नाथाय बैफोरनि सोमोन्दै अन्नानै नेगेटिभ कमेन्ट दाखालाम। जाय बिथांमोना दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय।